स्वर्गियारी यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननि खाथियाव दोंसे गोदान खन्थाइ आवरायथिनो थाखाय सिगांबोदों। खन्थाइनि मुं निखावरि दुखुथिया आंनि जिउ। खन्थाइखौ सुजुदों बिरसिराम बसुमतारी फंबाया। बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्टनि गाबि आग्रांगुरि। फंबाया गोबाव सम जाबायमोन आंनो बे खन्थाइखौ हरना दोनहरनाया, नाथाय आं माखासे समनि आंखालनि थाखाय बे खन्थाइखौ आवरायथिना होनो सम मोनाखैमोन। बेनि थाखाय आं फंबायनियाव निमाहा बियो। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ आं जागायलांदोनि। निखावरि दुखुथिया आंनि जिउ। जुजिदों सौसिदों बेसेबांबा दुखु खस्थ'नि गेजेरजों, गोथौ गुवार गंसे लैथो बारलांनो, गोथौ गुवार गंसे लैथो बारलांनो। नाथाय बारलांगोन आं माबोरै बै लैथोखौ रुगुं मोनहैजासिम। निखावरि दुखुथिया आंनि जिउआव गैजाया आंहा जेबो राहायानो। जावनानै बारलांनो थाखायबो दिङा गंसे आखाइयाव गैजाया। सानसेबा रंजानाय, सानसेबा गाबनाय, दुखु मेगनाव मोदैनि बाना। नांथाबनानै थानांबाय आं दिनै देबोर नांनाय बेसेबांबा गिदिर माया जिउआव। नाजासे नाजाब्लाबो बारग'लांनो हायाखिसै बयनिबो मेगननि नोजोराव। जानांबाय आं दायनिगिरि मालायनि नंखाय दायावनो। गोसोआव सोंथि जाखांफैयो जे बेनो नामा निखावरि दुखुथिया आंनि जिउ, बेनो नामा आंनि मोननांगौ जिउनि साजा। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।